हाग्रामा महिलारिखौ अनथाव बाथाव बिथाङानो जाथारनांगौ होननानै मिडियानि गेजेराव फकास खालामना होनांगौ। बेफोरबायदि दुखुनांथावना खोथाफोरखौ जोंनि माहारियारि आफादगिरि दैदेनगिरिफ्रा माबोरै बुंनो हायो? एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि कल रेकर्ड भाइरेलनि सायाव बिक्रम दैमारिनि गोख्रों बिबुंथि। सान्थि फैयाखै होननायनि नामाव बिदि बुंनांगौ बेबायदि जानाय नङा। माने एसेबां गिदिर रिक्स लायो? गिथाव बाथाव गिलु बालु खोथाफोरखौ मानो बिदि बुङो रायजोनि गेजेराव? बेफोरबायदि गिथाव बाथाव आरो मुगैथाव रावफोरा माहारि आफादनि दैदेनगिरिनिफ्राय बोरै ओंखारनो हायो? माखासे मिडिया लांनो हो ओमफ्राय नोङो सों जे हाग्रामाया जे माने सान्थि फैयाखै होननानै बुंदों प्रमद बर'नि सरकाराव। आरो बे बुंदों जे सान्थि फैयैनि माने कारना जाबाय मोननै उग्रपन्थि जन्म जादों। दा बेनि सायाव मा बुङो? बेनि रिप्लाइआव फेरेंगाया बुंनांगौ जे उग्रपन्थि जन्म होग्रा मानसिया सोर होननानै नाम बुंनो दरखार गैया। अब्ला दिनैनि दाखालि बावैसो मानगोनां दिपेन बर' बिथाङा जों खौसे जानांगौ, जोङो दिनै बिटिसिखौ बासायनांगौ होननानै हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों। बेसेबां सुन्दर! दाय गैयै मानसिखौ दाय होनानै सोरखौ फाव फान्दायनो बिथोन होनो बोरै हायो? बेफोराव दुलाराय बर' रायजोआ मा मुलाम्फा जागोन? रायजोआ दुखु, बर' बिमाया दुखु मोनाना? बेनि रिप्लाइआव फेरेंगाया बुंनांगौ जे उग्रपन्थि जन्म होग्रा मानसिया सोर होननानै नाम बुंनो दरखार गैया। उग्रपन्थि गिदिर जन्म होबाय, बिनि आन्दोआव सोर दङ बिनि सायाव तदन्त जानांगौ। आरो बे मानसिखौ जन्म होग्रा मानसिनि सायाव माने एक्सन जानांगौ होननानै। टप टु टप जायो नालाय। आरो दा नोङो सासे शिबा आरो सासे एक्स शिबजों नांलायनोथ' दरखार गैया। नंगौ। बेखायनो बे इएमफोरनि लेभेलनिफ्राय आरो फेरेंगानि लेभेलनिफ्राय बुङोबा साबसिन जायो थारमाने। आबसु माने इउपिपिएल माने आबसु, बेथ' आरो কি আছে? हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंदोंमोन, बे पलिटिक्सनि रावजोंनो बुंदोंमोन, एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु। माने एक्सन जानांगौ होननानै। टप टु टप जायो नालाय। आरो दा नोङो सासे शिबा आरो सासे एक्स शिबजों नांलायनोथ' दरखार गैया। नंगौ। बेखायनो बे इएमफोरनि लेभेलनिफ्राय आरो फेरेंगानि लेभेलनिफ्राय बुङोबा साबसिन जायो थारमाने। दे। सामथाइबारि प्राइमारिनि सिङाव थानाय बे बरागाव गामियावहाय फैबाय थानाय इलेक्सननि मुङाव फोसावदिं हाबाफारि जों बे गामियाव लाफैदों आरो रायजो राजाया जोंखौ हांख्राय हरदों। बिटिसिनि हालोदा मा जागासिनो दङ, जोंनि बिटिसिनि अबस्थाया मा जागासिनो दङ, बेफोरनि खोथा फोरमायनो थाखाय आरो जेन भट होनाय समाव रावबो गोरोन्थि मावालासे जासे जे नांगोलनि सुबियाव पिक्साराव फट'आव भट होनानै मानगोनां अनथाव बाथाव जोंनि सुद्ध बसुमतारी बिथांनो जेन भट होयो, बेखौनो लानानै जों दिनै रायजोनि सिगाङाव गोसोनि खोथाफोरखौ बिटिसिनि खोथाफोरखौ फोरमायनो फैदों। बेनि गेजेराव मोनसे सोंथि, थांनाय माखासे सान सिगांनिफ्राय बिटिसिनि बारग' खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु होनना बुंदों। दा बेबायदियैनो समाजारि बिजोङाव आथिखाल आबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि मोनसे फन कनभारसेसन भाइरेल जाबाय थानाय नुदों। बेखौ साननो थाङोब्ला बे हाग्रामा महिलारि बुंनायजों बे गोरोबनाय बायदि नुनो मोनो। बे बेलायाव मा फोरमायगोन नोंथाङा? नंगौ, हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंदोंमोन, बे पलिटिक्सनि रावजोंनो बुंदोंमोन, एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु। गोबां एबसुनि दैदेनगिरिफ्रा दुखु मोनदों, एबसुआ मालाबाबो राजखान्थि हान्जा जानो हाया। गोबां रायजो राजायाबो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय रावखौ खोनानानै बोरै एबसुआ इउपिपिएल जानो हागौ, बोरै इउपिपिएलआ एबसु जानो हागौ होनना दुखु मोनदों, नङा होमबा? दुखु मोनदोंमोनथ'। नाथाय दिनै आनफरचुनेट, दिनै दुलाराय बर' फरायसानि दैदेनगिरि आफादगिरि बिथांमोना माबोरै बुंनो हायो मुगैथाव गिथाव बाथाव डेन्जार खोथाफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों माबोरै बुंनो हायो, नङा होमबा? माबोरै बुंनो हायो? दिनै दाय गैयै सुबुंखौबो दाय फोनांनानै आयेननि खाथियाव सरकारनि नोजोराव
रायजोनि गेजेराव गाज्रि खालामनांगौ हमजा होनांगौ तदन्त खालामनांगौ होननानै सासे बर'नि लिडारखौ बेबायदि बुं होनलायनाय फोरोंनानै सोरबा राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिखौ फोरोंनो माबोरै हायो नङा होमबा माबोरै हायो बेखौ दिनै बर'नि दैदेनगिरिफोरा बेखौथ' जों दिनै एबसुखौ बुंनो नाबा मानगोनां दिपेन बर' सार बिथांखौबो बुंनो अननायसो मोनो दिनै दाय गैयै मानसिखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ इनडाइरेक्ट डाइरेक्ट बिथांखौ हमनांगौ बिथांखौ एनायनि तदन्त खालामनांगौ होनना बुंनांगौ बिथांखौ जोबथेसालियाव सोनांगौ होननाय बायदि जायाखै होनबा जादोंना जायाखै अब्ला दिनैनि दाखालि बावैसो मानगोनां दिपेन बर' बिथाङा जों खौसे जानांगौ जोङो दिनै बिटिसिखौ बासायनांगौ होननानै हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों बेसेबां सुन्दर नुनायाव खोनानायाव मेगननि नोजोराव नङा नङा आदै नाथाय दिनै गोसो सिङाव हाग्रामा महिलारिखौ अनथाव बाथाव बिथाङानो बिराद गिदिर गाज्रि बिथाङानो माबा मोनसे जोनोम होग्रा बिथाङानो जाथारनांगौ होननानै मिडियानि गेजेराव फकास खालामना होनांगौ बेफोरबायदि दुखुनांथावना खोथाफोरखौ जोंनि माहारियारि आफादगिरि दैदेनगिरिफ्रा माबोरै बुंनो हायो नङा होमबा माबोरै बुंनो हायो जोंथ' राजनीतिनि खोथाफोरखौ बुङो सोरबा दाय गोनांखौबो जों बासायनो नागिरो बिथांमोननि साननाया दाय गैयैखौबो दाय गोनां खालामनानै राजनीतिनि थाखाय सोरबाया राजा जानो मोनबाय थानांगौ बेफोरबायदिथ' जानाङाना रायजोनि गेजेराव राजनीतिकआ फैगोन थांगोन खौसेथिनि ओंथिया बबेयाव दुखु मोननाय फैया होमबा नङा आयं दुखु मोननाय फैगोन ना मा बेनो बनायदों बेनो दादों सान्थि फैयाखै होननायनि नामाव बिदि बुंनांगौ बेबायदि जानाय नङा माने एसेबां गिदिर रिक्स लायो गिथाव बाथाव गिलु बालु खोथाफोरखौ मानो बिदि बुङो रायजोनि गेजेराव बेनो आरो